हेल' लोगोफोर वेलकाम बेक अगेन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायलायबाय स' दिनै लोगोफोर आङो आंनि जोनोमगिरि आइ बाबानि न'आव दंफैयो बेनिफ्राय जों रान्दिनि जाफैदो दिनै बिब' गेदेरा एवगासिनो एरगासिनो आं पनिर एवदों गोलोमजोब्बाय जाला महरानो लाजाखाला बुथेथेजों अब्ला जोबजासिम नायलांदो आरो लाइक होदो शेयार खालामदो माथो भिउआनो फैथारा आंनालाय नोंसोर जाय सासे सानै नायो बिसोरनो शेयार खालामना होलाबायनांगौ लोगोफोर अब्लासो आंबो भिडिअ बानायनो मोजां मोनगोन ना होननोबो रोंबाङा नालाय अबयसे र' बिब'खौ खिथिनो नै बायदिवा हाय लोगोफोर नै जोंहा कबि एवदों निरामिससो दिनै फुजा नालाय बाथौ फुजा दिनै ओमफ्राय बैयाव पनिर दङ पनिरा एसे आंखौ थिखाथ'हायमोन साइज गैयाबाबो नायसाबदो मा होनगोन लोगोफोर आं बारा भिडिअ होबाङा आरोना मिथिखायो नायग्राफोराबो ओमफ्राय लोगो दा देखायगोनहाय लोगो मोजां सानदोंहाय नोंनि केमेराया माथो ने आंनो मोजां नुवा दे नों जेनेबा सानदों आरो इयो जोबोद समायनाथारहाय माथो केमेरायावलाय गोथाव मोदोमबाय जानोसो लुबैबाय आं मिरामिस भाजा कबि दे एरना हो गोथाव नुदो आं गोथाव नुदो सोरबा नुवाखैबाबो जानो लुगैलायबाय मोदोमनानै ओंखाम मोनजायैजों सानसे नोंखौबो नायनोसै खोमा इसे मबाइलाव साइज गैयिखाय बादों नै रान्दिनिया लामल' खिथिबाय आं मिनिनायाबो दै जादों बुंग्राय ओंखारलायबाय लोगोफोर आर'ज जागायबाय नै खाजायाव थांनो नागिरनायखौ आं थांनो फैनाय गैयै दांनांदोंमोन ए फुजा होनायाव हामा आंखौसो गेदेरसिन नुबावो बाबरे आंसो देरसिन आंनो होदो नै मालाखौ लोगोफोर बायदेवा आब'आ साइस माथो बिब' गेदेराबो हे वाव कमरिया जानजियानो दे माहायबा मोनबाय मार साफा जाखाबाय ओंखामा बरिया एरखावनो मोननांगौमोन खाब्रां जालायबाय आखाया मैगं सायै दालि ओंख्रै लास्ट मोनजोब्बाय मोनबानो जाबाय हामा दुङाखै गैयाहाय जोंहा थाव बथला फिसाथार सोर जात होनखायो
नै फिसाला सानैया रुपम नोंसोर मानासाव थांनायखौ बावबाय उन्दै उन्दैथारमोन ना ना होसोलायनाया बारा उन्दै नङा बावसो गोजोना ना हमनो थांलायोमोनस' गोजोन टिक्लुक्लुथारमोन डिम्पोल डिम्पोल जादोंसो नङा दे मिनिनाय गोजोन देलाय डिम्पोल डिम्पोल आइया मा खय जाख' अ इदि खालाम डिम्पोल डिम्पोल जादो इलायथ' सिम्पोल सिम्पोल होननाया रुपमनाबो दंथ' र' मिनिनाय देनाय रुपम देनाय मिनि ओइलाय इखि नाव नायाबा देनाय ओइलाय सानैबो डिम्पोल डिम्पोल होनलाय ना हाबसोसो हाथाया माराम दै खिन्थु हाथाया माराम हाथाया बिराद माराम देलाय गोजोन हाथायखौ होननाय आया आया लाजिबावलायदो बापरे सानैजों मोनबाथाय बिराद दुस्थ' आर'ज खननोसै आंहाबो दसे दे हर जालायबाय लोगोफोर नै दायो जोब्बायबो फुजायाबो ओमफ्राय थोगि राननोसै ओंखाम जाहोहरनोसै बेनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर